हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडुकेसनाव बयखौबो बरायहरबाय। जों दा बेयाव फिल्म देखायनो नागिरदों। नैबे जायगायाव जोंहा दिखियाजुलिनि सिङाव थानाय सौग्राव सेन्टार होननाय जायगायाव फिल्म देखायनो नागिरदों जोङो। ओमफ्राय दा हलखौ लुगासिनो दं जोंनो, औवा दाननानै न'खर न'खर औवा खांबाय आरोना जों फिल्म देखायग्राफोरनाव। ओमफ्राय औवाखौ लाबोबाय, ओमफ्राय दा नै खुन्था गायजोब्बाय। ओमफ्राय मान्दालिफोरल' खाबावनांसिगौ। ओमफ्राय मान्दालि खाखांनानै सिलपार खोंबानो जाबाय आरो फिल्म हला। ओमफ्राय 12 थारिखआव देखायगोन लोगोफोर फिल्मखौ। ओमफ्राय बे फिल्मा जोङो माखौ लाबोनाय जादों होनबा बेनोथ' संसार फिल्मखौ लाबोदों जोङो लोगोफोर। ओमफ्राय बेनोथ' संसार बिराद बरियाखा फिल्मा। ओइ टिकेटआ बेसेलै? 100 लोगोफोर, अनलि 100ल' टिकेटआ। ओमफ्राय दा नोंथांमोना आरामसे 100नि टिकेट लादो, ओमफ्राय नायफैदो। आरो जाय जाय गोजाननि, ओमफ्राय बाइकफोरजों साफा सानैल' फैखागोन गोजान गोजाननि। ओमफ्राय बे खाथि खालानानो लाम दंखायो, जोंना नायग्रा दंखायो। बोराय बुरैफोरनि थाखाय जों लाबोदों बेयाव। बे जायगायाव जों माने फिल्म देखायफैबाय थानाय जाया जायगायाव, माने एसे जायगायाबो एसे फेमास जाथोंसै, एसे देरथोंसै बर' जायगा। ओमफ्राय बर'निनो फिल्म एसे हेफाजाब होदो रायजोफ्राबो, ओमफ्राय लोगोफ्राबो नायफैदो आरामसे। 100 थाखानि टिकेट दानदो, नायफैदो। 12 थारिखआव देखायगोन दाना लोगोफोर। ओमफ्राय फिल्म नामा माबा बेनोथ' संसार। ओमफ्राय दा जों खामानि मावो, एसे मेंबायबो, ओमफ्राय गरमबायबो, ओमफ्राय दसे जिरायबाय आरो बेयाव। ओमफ्राय दा मावफैफिनबाय, 10 मिनिटसो जाबाय मावनाया, खामानि मावनाया। ओमफ्राय दा थान्दा जाबाय नालाय दा मावसिन औवाफोरखौ खाना लानोसै। ओमफ्राय गाबोनबो थिरबा सोंसै आरोना लोगोफोर। नै जोंना मावथि हान्जाफ्रा मावगासिनो दं, आंबो खामानिखौ मावगोन र'। दा आं भिडिअ एसे खालामग्रोदों, आंना मबाइला एसे लेक जादोंलै लोगोफोर। दे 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 गाखोलाबायदो गोजौआव। नै औवा गायनाय औवा खानाया जोबजोबहांबायानो नै लोगोफोर। नै थिलपार खोंबानो जाखाबाय फिल्म हल लागाव गिदिरखा ब्लां ब्लां, आराम जिरायनानै नायफैनो हासिगोन रायजो राजाफ्रा लोगोफ्रा। नै बेखिजा एसे गोजौ खाखोबावबानो जाबाय। ओइ अखाफ्रा माथो दासो देरहांदों। ओमफ्राय नै दा मोनाबिलि जाबाय, बेखायनो गथ'फ्रा बल जोलागासिनो दं। नै गामिनि गथ'फोर, गामि दरब्रै दरबानि, सोरबा जुथा गानना जोदों, सोरबा जुथा गानना जायाखै। बैयाव मेच जोदों, माबा जासिगोन, ट्राइ बेकार जासिगोन दां। बैनि जोग्राफ्रा खाथियाव फैदों माथो। मोनालायबायलै दिनै। आरो गाबोन सानसे लुबानो जोबखाबाय, गाबोन थिनबारबो सोंसै।